नों मा सानदों गावखौनो? जोंनि हादोरा नों बायदि सुबुंखौ जेबो खालामनो हाया। दिनैसिम जों बड'लेण्डआव गोबां फरायफुबाय थानाय लाइमोनफोरा ड्राग्स जानानै थैनाय निउस होबोबाय। अमाराजा नोंखौ आं ओरैनो हरा। अमाराजा हिर' रथ' हर बारसा हिरन बङिदा गरमान माथो आंनि लोगोआ हगारनाङो जाय आंनि लामायाव हेंथायो बेखौ आं गावथारो। जावलिया बालाब बेनिफ्राय थाइसेबो बारा मोना। जावलायानि मानसिफोरा ड्राग्स लांगासिनो दं। नों जेबो सिन्था खालामनाङा, आं थांगासिनो। हेलौ अमाराजा, बड'लेण्डआव बेफोर मा सोलिगासिनो दं? बेसेबां रां लस नोंसोर मिथिदों? गोरबो खनायाव मा दं लोगोफोर? नाथाय बिदि नङालै लोगोफोर, आंना इसिं खनायाव जौ बिदै दं। गोरबो खनायाव मा दं? बड'लेण्डनि सावगारि दं। सिफुं नांगौ जोंनि सिफुङाव। दिनैबो आंनि सिङाव सानलियन, सानफ्रोमबो आंनि सिङाव सानलियन। अब्ला बस मुम्बाइआव थांनानै नोंसोरनि खोथाखौ सानलियननो फोरमायदोब्रा। लाजिनाय मोनलां। बड'फाया बुंदोंमोन, नों मोजां जाब्लासो नोंनि न'खरा मोजां जागोन। नोंनि न'खरा मोजां जाबासो समाजा मोजां जागोन। जुदि बर'नि साफ्रोमबो सुबुङा गावबा गाव मोजां जानानै, न'खरनि खोथा सानानै, समाजनि खोथा सानानै जुदि गावजों गाव अनलायनो रोंनायब्ला बर' हारिया दिनै बेसेबां गोजौ जौगानो हासिगौमोन। नोंनि बुंनाय बाथ्राफोरा आंनि खोमायाव हाबा। खोनासं जावलिया, खामानिफोरा एसे मोजाङै माव। उदाङै बिरनाय दाउखौ नुनानै माब्लाबा फलाना जेबो साना हागौ, मिथिबाय? राजु, बसा मानो बे भिडिअ खनले खनले नायबाय थाखोब्रा? मबाइलखौ नांगौमोन आंनो जिएपखौ फन खालामनो। नङाब्ला मा खालामदों नों? नोंसोर मा नायबाय थादों? होदो बेखौ। खोनासं लाइमोनफोर, जेसेखि जोंना बर' रावा थांनानै थाया मानो, अब्लाबो जों खाम, सिफुं, जथा, सेरजा दामनो रोङाब्ला, गावनि हारिनि गाननाय जोमनाय गाननो रोङाब्ला, बाथौ धोरोम गैयाब्ला बर' हारिनि गुबै सिनायथिखौ होनो हाया। मोजांथ'? लेटेस्ट भिडिअ माथो गामसाजों। किं अफ इन्डिया हिर' बड'लेण्ड हिर'।